बोलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंगा 42थि बोसोरसालि जथुम्मानि लाइ खुंथायखौ दिनै गायसनबाय। फैगौ 2025 मायथाइनि 5 आरो 6 जानुवारि खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सुवादान दखरानि हिरिम्बा फोथाराव बोलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फुंगा 42थि बोसोरसालि जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामबाय। बे 42थि बोसोरसालि जथुम्मानि लाइ खुंथायखौ दिनै बर' कसारि अनसाय गावफारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया गायसनजेनो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गौथुमारि नेहाथारि कातिराम तुलसियारि आरो बोलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जय ब्रह्म बिथांजों लोगोसे जिल्लानि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो।